हेलो लोगोफोर वेलकाम टू माय यूट्यूब चैनल सो लोगोफोर माने जोङो मेला नायनो फैदों आरोना मामाया आं बिनिफ्राय माखासे दङ बिसोरो माने बहा थाखोथाय बिनिफ्राय माने दा दसे थाना नागिरसिगोन आरोना बिसोरखौ बिनिफ्राय माने एसे गोजान जायो आरोना जोंबो फैफेराखै आरोना खिन्थु बिराद माने कालि फुजा जायो आरोना बेवहाय गिदिरथार जायो मेला बेनिफ्राय मा दङ माबायदि जों माने दाबो हाबाखै आरोना एबार हाबनो नागिरदों बेनिफ्राय जों नोंथांमोननो देखायलांबाय थागोन स' लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय था जों नोंथांमोननो देखायलांबाय थागोन आरो दासिमबो जुदि नोंथांमोना आंनि चेनेलखौ जुदि साबस्क्राइब खालामाखै प्लिज चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो थ' बिदिबा लोगोफोर हाबनोसै सिङाव नै लोगोफोर बियो हाबजेननायनि गेट आरोना नै बियो हाबजेननायनि गेट जों हाबसिगोन आरोना फैद' मामाय होख्लायलांसै एबार जों दायो हाबबाय आरोना लोगोफोर माने नै दखानफ्रा एकदम जेरैबो दखान आरोना जा मेथाइ दखान गोजानि गासिबो थांग्रोनोसै ना ओं सिदा थांग्रोनोसै ओइ मन्दिर दं आरोना लोगोफोर बै मन्दिर गासिबो दखान गोजा आरोना बे गासिबो बेयो मन्दिर आरोना नै बियो माने मन्दिर आरोखि बियो ओरै जादों आरोना मेला आरोना लोगोफोर बैयो ओमफ्राय बै मा बुस्थु बेखौ मिथिया दा जायखिया थांसै आरोना थांनानै जों हाबलांबाय थानोसै आरोना लोगोफोर मामाया लानो नामा इखो फुथुला लानो नामा नोङो एजा काप बायदिसिना दङ थोरसि काप एजा बिबार आरो नै मादैमोना नाइलনৰ বাকেট 100 টকা नाइलনৰ ঢাকন থকা বালতি 100 টকা नाइलনৰ কিচেন ससमा लानो नामा नोङो दाबां ससमा लानो नाइलনৰ बालति 100 টকা এটা কথা মন ओरै थांसै आरोना लोगोफोर प्रत्येकবিধ সামগ্ৰী বহুত উন্নত মানৰ र के किलोले के म जुत्ता खाता ल दे भाइ फाले मेला साबो जाम जा माने मेला खाथि सहैबाय आरोना ओइलाय जों नुनो मेलाया 50 का है पर्ची केवल 50 का ये बेनिफ्राय ओजा मटर साइकेल गाखोग्राबो दं आरोना माने मटर साइकेल सालायग्रा दंनो आरोना जों माने मटर साइकेल सालायनायखौ दा दसे थाना नायगोन आरोना लोगोफोर की खड़ी दीवार पे श्री मारुति का अभी शुरू नहीं हुआ स्टार्ट नहीं हुआ मीटर टेलर था टेलर का नाम हो गया शुरू नहीं कराएंगे प्रोग्राम को अभी स्टार्ट नहीं कराएंगे प्रोग्राम को अभी आरंभ नहीं कराएंगे प्रोग्राम को माने लोगोफोर जों दायो पपकर्न जादों आरोना माने बिराद गोथाव पपकर्नआ ओमफ्राय दसे थानानै माने जोङो मटर साइकेल सालायनानै नायसिगोन आरोना नायगोन ने नायनोसै ना मटर साइकेल सालायनानै नायनोसै मालाबाबो नायफेराखै आरोना लोगोफोर ओमफ्राय नै बेखौ पपकर्न जानानै होख्लायलांसै अरे आगे भी दे दो और राजू भाई प्रसाद सबको बांटना चाहिए टिकट यहाँ मिलेगा इधर मिलेगा टिकट और टिकट केवल 50 का है मारुति कार वाले सर्कस का ये है मारुति कार वाला सर्कस स' लोगोफोर माने जों हाबसिगोन आरोना दा स' लोगोफोर गाखोबाय आरोना दायो गाखोबाय आरोना मटर साइकेल सालायनानै नायनो थाखाय मामाय जादों ओमफ्राय बै गाहायाव
Yang didapat satu Iskandar lagi. Iskandar lagi. Pertanyaan सालायखांबाय आरोना बिराद खाथ्रा इन्टारेस्टिं आरोना बिराद गिथावनाबो आरोना खिन्थु बिसोर माबायदि सालायो दा बिसोरसो मिथिगौ आरोना लोगोफोर दा जों थांसिगोन माने गाहायाव बिनिफ्राय नायबावनोसै मा मा दङ लोगोफोर गाहायाव थांसै माने माखासेफोरखौ नागिरगासिनो दं आरोना लोगोफोर माने लामाया बिराद हाब्रु नै अयथासार हाब्रु आरोना बेनिफ्राय मानसियाबो एसे खम जादों आरोना दिनै बेनिफ्राय जोङो माने आइमोनखौ आरो बे आंनि माने बुरिखौ नागिरगासिनो दं आरोना लोगोफोर माने बिसोर बहाबा थाबाय आरोना ओमफ्राय ओइलायनो लोगो मोनबाय आरोना ओइलायलाय लोगो मोनबाय आरोना नै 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 माबा माबि लादों आरोना बिसोरो माने कम्बल लानो नागिरदों आरोना लोगोफोर नै बेसेबां दाम मोनदोंथाय आइ बेसेबां दाम मोनदों बेखौ रानि फिसा उन्दुलांबाय गांबेसे लानो नागिरदों मा होनदो गांब्रै गांसेयाव बेसेबां होनदों
ini continue deh. Ya dulu continue. Continue pulau continue. Continue.